खुलुमबाय बड'लेण्ड खौराङाव खायसे रादाबफोरजों आं रमेन बर'। गिबि रादाबखौ होनो लादों। धेमाजियाव मिरु अल कस्ट राजबंशी स्टुडेन्ट्स इउनियनसा आलादा क्षमताफोर दाबिनानै सुबुं सावरायमेल खुंफुंदों। BODO ছাত্ৰ সন্থাৰ মূল দাবী হৈছে ঐতিহাসিক পৃথক ক্ষমতাপুৰ ৰাজ্য পুনৰ গঠন কৰা আৰু কোচাচংচীসকলক অনুসূচিত জনজাতিকৰণৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰা। बावैसो आसाम सोरखारा क्षमतापुर अट'नमास काउन्सिल दाफुंनायखौ आसामनि कच राजबंशी रायजो राजाफोरा बरायदों होननानै मिरु आग्रासनि बिबानगिरि गुकुल बर्मन बिथाङा बुंथिदों। মূলতে হৈছে ঐতিহাসিক যি ক্ষমতাপুৰ ৰাজ্যৰ নামাকৰণে আমি ইমান দিনে আন্দোলন কৰি আহিছিলোঁ, সেই আন্দোলনক ন্যায্যতা প্ৰদান কৰি ক্ষমতাপুৰ নামাকৰণেৰে ক্ষমতাপুৰ স্বায়ত্তশাসিত পৰিষদখন গঠন কৰাৰ কাৰণে বিশেষভাৱে এই ক্ষমতাপুৰ স্বায়ত্তশাসিত পৰিষদখনক অসমত থকা বা পশ্চিমবংগত থকা মেঘালয়ত থকা বা আজি আমাৰ বিভিন্ন অঞ্চলত সিঁচৰিত হৈ থকা কোচাচংচী জনগোষ্ঠীৰ ৰাইজে স্বতঃস্ফূৰ্তভাৱে আদৰণি জনাইছে। 1992 इंनिफ्राय 1920 इं मायथाइसिम आग्रासु आफादा एसटी दाबि बोनाय थानायनि सोमोन्दै बेबायदि बुंथिया बिथां बर्मना पाब लागे। इतिमध्ये 16 जनिया पार्लियामेन्ट कमिटिये रिपोर्ट दाखिल करार पिছত जी आमार जनजातिकৰণৰ বৈশিষ্ট্যতা সহকাৰে আমি জনজাতিকৰণৰ মৰ্যাদা 1996 চনত আমি ৰাষ্ট্ৰপতি অধিৱেশনকে লাভ কৰিছিলোঁ। সেই মৰ্যাদা লাভ কৰাৰ পিছত শেহতীয়াভাৱে 1996 পৰা আজি 2020 লৈকে আমি জনজাতিকৰণৰ দাবীত আমি আন্দোলন কৰি আহিছোঁ। बेबुब्लियावनो बोखावजायै गवालपारा जिल्लायाव थानाय कच राजबंशीफोरनो एसटी प्लेन होनांगौनि खोथा बुंथिया बिथां बर्मना আৰু বাহিৰত থকা কোচাচংচীসকলক ওবিসি কাষ্টত যিহেতুকে অন্তৰ্ভুক্ত কৰিছিলে, সেই অনুসৰি ইতিমধ্যে অবিভক্ত গোৱালপাৰা জিলাত থকা কোচাচংচীসকলক এসটি প্লেন হিচাপে মৰ্যাদা প্ৰদান কৰা। BTR नि सिङाव थानाय मोनब्रै जिल्ला आरो गवालपारा जिल्लाखौ लाफानानै बे मोनबा जिल्लाफोराव कच राजबंशीफोरनो एसटी प्लेन होनांगौनि गोसोखांथि बिलाइखौ आसाम सोरखारनो होनाय जाबाय होननानै बिथां बर्मना बुंथिदों। যিহেতুকে BTR এতিয়া চুক্তি স্বাক্ষৰিত হোৱাৰ পিছত ৰূপায়ণ হ'বলৈ গৈ আছে, বাক্সা আৰু ওদালগুৰিক সংলগ্ন কৰি আমি BTR 4খন জিলা আৰু আমাৰ আনডিভাইডেড গোৱালপাৰা জিলাত যিখিনি মুক্ত হৈ আছে সেইখন জিলাক লৈ আমি এসটি প্লেন হিচাপে আমাৰ ইতিমধ্যে প্ৰতিবেদন আমি প্ৰেৰণ কৰাৰ কাৰণে আমি সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰোঁ। जायफोर कच राजबंशीफोरा मख'बोनाय गंबा जिल्लानि बायजोआव ओबीसी महरै दङ, बे कच राजबंशीफोरनो एसटीएन मानदाना होनो थाखाय आसाम सोरखारखौ दाबि खालामदों। আৰু বাহিৰত থকা যিখিনি কচ ৰাজবংশী আছে, ওবিসি কাষ্টত থকা কচ ৰাজবংশীসকল, তেওঁলোকৰ কাৰণে এসটিএনৰ জৰিয়তে ভূমিৰ অধিকাৰ, শৈক্ষিক অধিকাৰ, ৰাজনৈতিক অধিকাৰ সংৰক্ষিত কৰি এসটিএন হিচাপে হ'লেও অসমত থকা 5 জনগোষ্ঠীৰ সৈতে কোচাচংচীসকলক জনজাতিকৰণৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰাৰ কাৰণে আমি সদৌ ছাত্ৰ সন্থাই দাবী জনাই। दिनैसिमबो कच राजबंशीफोरा जारिमिनारि दाबि आलादा क्षमतापुर रायजो दाफुंनांगौनि दाबिखौ नागाराखै, बेखौनो फोरमायो थांनाय 12 अक्ट'बर खालाराव जालांनाय बे सुबुं मेलानो। চাওক, ইতিমধ্যে জনজাতিকৰণৰ বিষয়টো যিহেতুকে বিজেপি নেতৃত্বাধীন চৰকাৰখনে গুৰুত্ব প্ৰদান কৰি শেহতীয়াভাৱে চূড়ান্ত পৰ্যায়ত উপনীত হৈছোঁ। শেহতীয়াভাৱে আগন্তুক শীতকালীন অধিৱেশন আহি আছে। কোচাচংচী জনগোষ্ঠীৰ মাজত যাতে এটা বিৰূপ বা আমাৰ মাজত যাতে এটা বিভ্ৰান্তিৰ সৃষ্টি নহয়, তাৰ কাৰণে সজাগ সচেতন কৰি আমি ইয়াত থকা কোচাচংচীসকলৰ আমি আজি ধেমাজিৰ পৰা আৰম্ভ কৰি আমি একদম ধুবুৰীলৈকে আমাৰ যিমান কোচাচংচী জনগোষ্ঠীৰ ৰাইজ অসমত আছে, জনজাতিকৰণৰ বিষয় লৈ যাতে কোনো বিভ্ৰান্তিকৰ নহয়, আমি সকলো ৰাইজৰ সৈতে মত বিনিময় কৰি আমি স্থায়ীভাৱে সমাধানটো কৰি আমাৰ যি প্ৰাপ্য অধিকাৰ যে আমি লাভ কৰিব পাৰোঁ, তাৰ কাৰণে বিশেষভাৱে আজিৰ এই নাগৰিক সভাখনৰ জৰিয়তে ঐতিহাসিক পৃথক ক্ষমতাপুৰ ৰাজ্যৰ যি দাবী আছিল, সেই দাবীটো আমি এতিয়ালৈকে যে 1 ইঞ্চিৰো আঁতৰি অহা নাই, সেই কথাটো আমি স্পষ্টভাৱে ৰাইজক অৱগত কৰাৰ কাৰণে আজিৰ এইখন নাগৰিক সভা বিশেষভাৱে অনুষ্ঠিত কৰাৰ কাৰণে। बिथां बर्मना बुंबावो दि बिथांमोना जेबो गोदान राजखान्थि हान्जा दाफुंनो नागिराखै आरो गुबुन गोदान राजखान्थि हान्जाजों खौसे जानायनि खोथाबो सानाखै। जुदि बिजेपि राजखान्थि हान्जा कच राजबंशीफोरनो एसटी दाबिखौ होयोब्ला आग्रासुआ बिजेपिखौ हेफाजाब होगोन होननानै बिथां बर्मना खौरां बिजोङाव बुंथिदों। কৰাৰ পৰিণতিত শেহতীয়াভাৱে অসমত মিত্ৰজোঁটৰ সৰ্বানন্দ সোণোৱাল ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যি চৰকাৰখন চলি আছে, এই চৰকাৰখনে বৰ্তমান সময়ত কোচাচংচীসকলৰ সমস্যা সমাধান কৰাৰ কাৰণে যিহেতুকে তেওঁলোকে পদক্ষেপ আগবঢ়িছে, গতিকে আমি সেইকাৰণে এতিয়া কোনো নতুনকৈ ৰাজনৈতিক দল গঠন কৰাৰ কাৰণে বা কোনো ৰাজনৈতিক দলৰ সৈতে সংযুক্ত হৈ কাম কৰাৰ কাৰণে আমি চিন্তা চৰ্চা কৰা নাই। যদিহে বিজেপি নেতৃত্বাধীন চৰকাৰখনে আমাক 2021 চনৰ আগমুহূৰ্তত জনজাতিকৰণৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰে, তেতিয়াহ'লে অসমত থকা কোচাচংচীসকলে নিশ্চিতভাৱে বিজেপি দলকে ভোট প্ৰদান কৰিব। बावैसो सोरखारजों दाफुंजानाय क्षमतापुर अट'नमास काउन्सिलाव मोन 40 समष्टि बांहोदेरनानै गासैबो हारिनो समान मोनथाय मोननांगौनि सोमोन्दै बिथाङा बेबायदिहाय बुंथिदों। সম্পূৰ্ণভাৱে যিহেতুকে বৰ্তমান সময়ত আমাৰ যিটো সমস্যা আছে, এতিয়া সমাধানৰ ক্ষেত্ৰত কিছু অলপমান সংযোজন কৰিবলগীয়া আছে। অচিৰে কেবিনেট সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰি আজি 30টা সমষ্টি তেওঁলোকে কৈছে আমি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ধৰ্মাৱলম্বী লোকক লগত লৈ
আমাৰ কমতাপুৰ স্বায়ত্তশাসিত পৰিষদখনত যাতে প্ৰতিটো জাতি জনগোষ্ঠীৰ সম অধিকাৰ লাভ কৰে তাৰ কাৰণে আমি 40টা সমষ্টি বৃদ্ধি কৰি তেওঁলোকৰ প্ৰতিনিধি সংযোজন যদি আমি কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে ইতিমধ্যে আমি অসম চৰকাৰক দাবী জনোৱাৰ কাৰণে কিছু অলপ কমিটিখন গঠন কৰাৰ ক্ষেত্ৰত লেহেমীয়া হৈছে जेब्लासिम कमतापुर रायजो दाफुङा आरो एसटि दाबिखौ मावफुङा अब्लासिम बिग्रायनायजों लोगोसे सावरायथुन खालामबाय थागोन होननानैबो बिथाङा मिथिनो होदों নাই আমি স্পষ্টভাৱে কৈছোঁ যেতিয়ালৈকে ঐতিহাসিক পৃথক কমতাপুৰ ৰাজ্য গঠন নহ'ব যেতিয়ালৈকে কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণৰ মৰ্যাদা লাভ কৰা নহ'ব তেতিয়ালৈকে সদৌ ছাত্ৰ সন্থাই নিজৰ স্থিতিত স্পষ্ট আন্দোলন আৰু আলোচনা সমান্তৰালভাৱে সদৌ ছাত্ৰ সন্থাই চলাই লৈ যাব मख'नो गोनांदि धेमाजि जिल्ला कोच राजबंशी आक्रासुनि दैदेननायाव सुबुं सावरायमेला जानानै थाङो थांनाय 12 अक्ट'बर खालाराव बे सुबुं सावरायमेला जानानै थाङो सिमेन्टसापुरि बिहुतलि जौसाङाव धेमाजि जिल्लानि आक्रासुनि आफादगिरि बादल बर्मन आरो नेहाथारि दिगेन रय बिथांमोना बे सावरायमेलाव बाहागो लायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो सेन्ट्रेल आक्रासुनि बिबानगिरि मुस्रि गकुल बर्मन बिथाङा आरो बे गकुल बर्मन बिथाङानो गोजौआव बुंलायनाय बे खायसे खोथाफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो होदों धेमाजिनिफ्राय प्रदीप गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां धेमाजि जिल्ला सारेन्डार्ड एनडिएबि वेलफेयार एसोसिएशना गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय जाबाय आफादनि नेमखान्थि बायदि 3 बोसोरनि उनाव गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दानानै बिबान सोलायनाय हाबाफारि लानाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों दिनै जोङो सारेन्डार एनडिएबि वेलफेयार एसोसिएशना गोबाव समजों 3 बोसोरनि उनाव दिनै नेम बायदियै जोङो 3 बोसोर बायनाय लोगो लोगो गोदान आफादखौ दानाय जाबाय दा दिनैनिफ्राय जोङो गोदान आफादखौ जोंनि गोजाम बडिया गोदान बडिनो गथायनानै होनाय जाबाय बे गोदान आफादा BTR आरो BKWSC दाफुं जानायखौ साबायखर बावहरदों बि आफादनिफ्राय गोजोननाय बावहरबाय BTR सुक्ति आरो बे BKWSC खौ मानो होनबा बे UBPO नि गेजेरजोंनो बे कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलखौ मोननाय जादों XBLT आरो XNDB बे मोननै हानजाजोंनो दाफुं जानाय UBP नि आफादगिरि मिहिनेश्वर बसुमतारीनिसिम साबायखर बावहरदों BKWSC दाफुंनायखौ मोगथां महर मोनहोनायनि थाखाय बेयाव गिबियावनो बे UBP खौ सारेन्डार एनडिएबि आरो XBLT बे मोननै आफादजोंनो UBP दानाय जादोंमोन आरो बे आफादा दिनै मोगथां महराव फिथाइखौ मोननो हाबाय जोंनिफ्राय रोजा रोजा सारेन्डार एनडिएबि वेलफेयार एसोसिएशननिफ्राय गोजोननाय बावहरबाय बिथां मिनिस्वर आदानिसिम जोङो साबायखर बावहरबाय बे खामानिखौ जाफुंहोनायनि थाखाय आरो बिथांनि सायाव जों आसा दङ बिथाङा जोंनि बर' समाजनि मोजां मावगासिनो आरो फिउचारसिम बिथाङा मोजां मावलांगौ जों नुहुरदों आरो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय दिपा बड' एलपि स्कुलाव बे हाबाफारिखौ मावफुंनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों ओरैहाय सारेन्डार एनडिएबि आरो XNDएबि लाफानानै गासै मोनबा हानजा खौसे जानानै खामानि मावलायनायखौ लुबैदों लखिमपुर जिल्ला सारेन्डार एनडिएबिनि बुंथिगिरि बिथाङा सोंथि जानाय खिन्थु जों सारेन्डार हिसाबै मोनसेयानो एक्स सारेन्डार हिसाबै मोनसेयानोमोन माखासे सेन्ट्रेल लिडारफोरनि बेले बेजेयाव दिनै बे आफादा गावलांनाय जादों आं बे बुब्लियाव बे समाव आं बेखौनो बुंनो थांगोन जे जों गासैबो खौसे जालायनानै जोंनि बे बर' हारिनि अलखद समाव जों ज' जालायनानै खामानि मावलांबाय थानांगौ बे मेलनि गेजेरजों गासै एनडिएबि आफादफोरा खौसे खामानि मावनांगौ होननानै फोरमायथिदों धेमाजिनिफ्राय प्रदीप गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बर' हारिनि गेजेराव गोदान माहारियारि आफादनि जोनोम थांनाय 12 अक्ट'बर खालारखालि बे गोदान आफादा जोनोम मोनबाय जोनोम मोननाय बे गोदान आफादानो जाबाय अल इन्डिया बड' पिपल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुड एबा सुंदयै AIBPNLBS मुंनि माहारियारि आफादा बे आफादा दाफुं जादों बर' हारिनि आद्रा जानानै थानाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायफिननो थाखाय मोनथिनो मोननाय बादिब्ला बे आफादा दाफुं जादों बर' हारिनि आद्रा जानानै थानाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायफिननो थाखाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय निर्बाना गार्डेनाव थांनाय दिनखालि सानजौफुनि 12 बाजिनिफ्राय बेलासिनि 5 बाजिनि गेजेराव जाफुंनानै थांनाय बे सावराय जथुमाव बर' हारिनि माहारियारि आफादनि गोजाम दैदेनगिरि मेलेमजिबि सानसुमैफोर आरो समाज सिबियारिफोरनि नुजाथिनायाव आरो गोबां सुबुंफोरनि हेफाजाबजों जानानै थाङो बे सावराय जथुमाया सागु सोद्रोमाफोरजों दैदेननो थाखाय मोनसे कमिटि दानायनि गेजेराव आगुनि रायजो सभानि बारग' सोद्रोमा सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिखौ आफादगिरि मासिआव दोननानै मुस्रि गर्जन हाजवारी मुस्रि शुक्रसार्य मोसाहारी डक्टर फुकन चन्द्र बर' लेङाइ आफादगिरि आरो मुस्रि जेब्रारा मुसाहारी मुस्रि नित्यानन्द बसुमतारी सागु सोद्रोमाजों दैदेननो थाखाय मोनसे कमिटि दानायनि गेजेराव आगुनि रायजो सभानि बारग' सोद्रोमा
सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिखौ आफादगिरिनि मासियाव दोननानै मुस्रि गर्जन हाज'वारि, मुस्रि शुक्रचार्य मुसाहारि, डक्टर फुकन चन्द्र बर' लेङाइ आफादगिरि आरो मुस्रि जेब्रारा मुसाहारि, मुस्रि नित्यानन्द बसुमतारि आरो मुस्रि दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनखौ फारियै गाहाय नेहाथारि जयेन्ट नेहाथारि आरो चिफ कन्वेनरनि मासि होयो आरो मुस्रि जनकलाल बसुमतारि बिथांमोनखौ फारियै बोसोरगिरि महरै थिसनो होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जाबावदों दि बर' हारिनि गोबाव समनिफ्रायनो दाबि बोनानै मोनफुंनो हायै बड'लेण्डखौ मोनफुंनो थाखाय सोमावसारफिननायनि थाखाय बे आफादखौ दाफुंदों होननानै निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। उननि रादाबाव नोंथांमोननि थाखाय दङ मोनसे गेलेमुनि रादाब। बिटिआरनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सुबाइजार बिजिडिसिनि सिङाव थानाय 2 नं मालिपारा गामियाव इराग्दाव क्लाबजों खुंजानाय फाइनेल खेलाखौ खुंनाय जाबाय। सामथाइबारि आरो नांदरबारि बे मोननै क्लाबनि गेजेराव बे फाइनेल गेलेनाया जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे फाइनेल खेला खुंफुंनायाव गाहाय आलासि महरै हांख्राय हरजादोंमोन 60 नं सुबाइजार समस्तिनि बिपिएफनि बिजाथि मुस्रि प्रबाद बसुमतारि, सुबाइजार हाई स्कुलनि आजिरा मोननाय फोरोंगिरि धनिराम ब्रह्म आरो गामिनि गावबुरा बिथांमोना नुजाथिनो हादोंमोन होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। जोंनिसिम खौरां मोनफैनाय बादिब्ला नांदरबारि फुटबल क्लाबा 5 गल सोनो हायो, ओरैहाय सामथाइबारि फुटबल क्लाबा गल 2 सोनो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। ट्रफिजों लोगोसे फार्स्ट प्राइज 2000 रां होनाय जायो नांदरबारि फुटबल क्लाबनो आरो बेराफारसेथिं जेन्नाय फुटबल क्लाब सामथाइबारिनो सेकेन्ड प्राइज महरै ट्रफिजों लोगोसे 5000 रां बान्था होनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। गोबां नायगिरिफोरनि नायनो फैनायजों खुंजानाय फाइनेल खेलाया जोबोद मेहेरगोनाङै 3 रिंगानिफ्राय जागायनानै 5 रिंगायाव जोबो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बिजनि सुबाइजारनिफ्राय कनिन बसुमतारि बिथाङा। बेनि उननि रादाबखौ होनो लादों भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ थांनाय 16 अक्ट'बर खालाराव 75 रांनि खावरिखौ फुड एन्ड एग्रिकालचार अर्गेनाइजेशन सुंद'यै एफएअनि गोसोखांथाव सानजों लोब्बा लाखिनानै सुबुंफोरनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय बेखौ उदां खालामना होनाय जाबाय। मख'जाथावदि 100 रांनि खावरिखौ बावैसो फोसावखांनायनि उनावनो फिन 16 अक्ट'बर खालाराव खेबसेबाव 75 रांनि खावरिखौ फोसावनाय जायो। अब्ला रायजो राजा नोंथांमोना खोनानानै खुसि मोनबाय दि नोंथांमोना 75 रांनि खावरिखौ दा नोंथांमोननि सेराव मोननो हासिगोन। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै उननि रादाबाव थारैनो लोगो मोननायनि मिजिंजों दिनैनि रादाबखौ जों फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।